जमानो Tony राजपुजों दा फटक लागासिनो नैया दा फटक लानानै जानोसै जोङो हा फटक लानो थाखाय जोङो भुटानावनो फैबाय नुवाखै बायदिसिना जानोसै दा नै टेस्टि टेस्टि राजथानसालियाव थांगासिनो जों दा राजपुजा नायनो गरायसोरथ' खैराबारि राजपुजा नायफैबाय जोंनिया जि मोजां जाखादों हराव नायनो समायना नायनो फैबाय नै मुर्तिफोरा फटक लानो थाखाय फैदों नैया फुजासालियाव दा मुर्तिफोरखौ नायखांनानै जों फटक लानोसै आरो एसे सिकनिखौ बेसे लाखाबो 50 थाखा लाबाय नायनो आरो मोजां निलाबाय थाने जोंना लोगोफ्रा फटक साफायगासिनो नैया फुजा नायनो फैदों जोङो खैराबारियाव सिनारिया जि मोजांखा